रनाय 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय NSP स्कलारशिप पेमेन्ट। गोबां स्टुडेन्टफोरा नेबाय दं जाय बिथांमोना रिनिउवेल आरो फ्रेश केन्डिडेट। जुदि नोंथांमोना नैबे NSP स्कलारशिपआव एप्लाइ बानायनानै दोनदोंब्ला जानो हागौ नोंथांमोना रांखौ मोनगोन ना मोना बेखौ नेबाय दं। नैबे राङा 15 नभेम्बराव हाबनायनि बाथ्रामोन जाय बिथांमोना रिनिउवेल बानायदोंमोन, नाथाय राङा हाबाखै दासिमबो। राङा मानो हाबाखै आरो नोंथाङा बे रांखौ मोनगोन ना मोनला जोङो बेनि आपडेट नायगोन। आरो गोबां स्टुडेन्टफोरा सोंबाय थादों स्कलारशिपनि टकेन नाम्बारा दाबो मानो जेनेरेट जायाखै, बे टकेन नाम्बारा मा, आङो बेनि बागैबो नोंथांमोननो आपडेट होगोन। लोगोसे गोबां स्टुडेन्टफोरनि बेंक एकाउन्टआ NA खोथैदों। नोंथांनि बेंक एकाउन्टआ NA जुदि खोथैदों, गोबां स्टुडेन्टफोरा साननो हागौ नोंथांनि गावबागावनि बे राङा NSP स्कलारशिपनि राङा हाबला, मानो होनोब्ला बेंक एकाउन्टआव बेबायदि NA खोथैदों। बेयो मानो बिदि NA खोथैदों, नोंथांनि राङा हाबगोन ना हाबा, जोङो बेफोरनि A to Z आपडेटखौ नायगोन। आरो NSP स्कलारशिप पेमेन्ट हाबनो थाखाय नोंथाङा मोनसे बिग खामानिखौ नोंथाङा मावनानै लानांगोन। नोंथाङा नैबे NSP स्कलारशिप पेमेन्ट आगोलाव बेंक एकाउन्टआव हाबोमोन, नाथाय दा डाइरेक्टयै नोंथांनि नैबे DBT सिस्टेम, बे DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार सिस्टेमनि जोहैसो राङा हाबो। बेयो बोरै नोंथाङा नैबे DBTखौ कानेक्ट बानायनानै नोंथाङा स्कलारशिपनि पेमेन्टखौ मोननो हागोन, जोङो बेफोरनि A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन NSP नैबे स्कलारशिपनि टकेन नाम्बारनि जोङो आपडेटखौ नायगोन। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गिबियावनो नैबे नोंथांनि गुगोल सार्च ब्राउजाराव NSP बेखौ सार्च खालामबानो जाबाय। आरो सार्च खालामनानै नैबेयाव नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनदों लगइन, बे लगइन अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनदों सिलेक्ट एकाडेमिक इयाराव, बेयाव क्लिक खालामनांगोन नोंथाङा। आरो नोंथांनि बेयाव इयारखौ, एकाडेमिक इयारखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनो नांगोन। आं नैबे 2023-24नि आङो बेखौ फ्रेश केन्डिडेटनिखौ नायगोन। बेबायदि नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय नोंथांनि टकेन नाम्बारखौ नायनो थाखाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि अपसनखौ नोंथाङा बबे एकाडेमिक इयारनि नैबे फ्रेश आरो रिनिउवेल बबे मोनसे नोंथाङा बेयाव बानायदों, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। आरो नैबेयाव एप्लिकेसन ID, नोंथाङा जेब्ला स्कलारशिपखौ एप्लाइ बानायदोंमोन बेयाव नोंथांनो मोनसे एप्लिकेसन ID हरदोंमोन, नोंथाङा बे एप्लिकेसन IDखौ नैबे बक्सआव बहायनांगोन। आरो नैबेयाव नोंथांनि पासपर्टखौबो बेयाव जेनेरेट खालामखादोंमोन, नोंथाङा पासपर्टखौ नैबेयाव बहायबानो जाबाय। आरो जुदि नोंथांनि एप्लिकेसना गोसोआव गैला अब्ला नोंथाङा नैबे फरगट एप्लिकेसन ID क्लिक खालामनानै नोंथाङा इजियावनो बेयाव एप्लिकेसन IDखौ मोनगोन। बा पासपर्टखौ नोंथाङा बावबायबाथाय नैबेयाव रिकभार पासपर्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा गावबागावनि पासपर्टखौ बहनना लाबानो जाबाय। दानिया बेयाव एप्लिकेसन ID आरो पासपर्टखौ नोंथाङा बहायनानै नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव होबानो जाबाय। आरो केपसाखौ होनानै नोंथांनि दा टकेन नाम्बारखौ नोंथाङा बबेयाव जेनेरेट जागोन नोंथाङा दा बेयाव नायनानै लानो हासिगोन। दानिया आङो बेयाव गासैबो डाटाखौ फिलआप बानायनानै नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपाव आङो देखायहरनि। दानिया आङो नैबे गासैबो डाटाखौ फिलआप बानायनानै नैबे नेक्स्ट स्टेपाव फैबाय। नोंथाङाबो बेबायदि फैगोन। दानिया जोङो नैबे गासैबो डिटेल्सआव नायनानै जोङो बुजिनानै लानो हागोन नोंथाङा NSP स्कलारशिपनि रांखौ मोनगोन ना मोना। नोंथाङा रांखौ मोननो थाखाय माबायदि प्रसेसा बेयाव एस खोथैनांगोन, जोङो दानिया गासैबो आपडेटखौ नायगोन। नैबेयाव आङो एप्लिकेसन IDफोरखौ बेयाव ब्लार खालामनानै दोनदों। नोंथाङा नैबे गिबियाव नायनांगोन एप्लिकेसन स्टेटास, नैबेयाव लिरनानै होदों एप्लिकेसन फाइनाल भेरिफाइ बाय दा स्टेट बर्ड। नैबेयाव नोंथांनि स्टेट बर्डनि नोडल अफिसारा बेखौ फाइनाल भेरिफाइ बानायबाय, बेयाव बेबायदि खोथैदों, बेयो अके जानानै दं। दानिया नोंथाङा नैबे भेरिफिकेसन डिटेल्सआव नोंथाङा नायनांगोन। नैबे भेरिफिकेसन डिटेल्सआ इम्परटेन्ट, मानो होनोब्ला नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एप्लिकेसन भेरिफाइ बाय स्कुल इनस्टिट्युट कलेज, नोंथांनि एप्लिकेसनखौ नैबे स्कुल, नोंथांनि स्कुला बेयाव भेरिफाइ खालामनांगोन, अब्ला नैबेयाव एस जागोन, अब्ला थिगैनो दं। दानिया नोंथाङा नैबे मोनसे अपसनखौ नायनांगोन एप्लिकेसन भेरिफाइ बाय दा बर्ड
बोर्ड अफिसार नोंथांनि नैबे एप्लिकेसनखौ नैबे स्टेट बोर्डआ बेयाव भेरिफाइ खालामनो नैबेयाव येस जानांगोन अब्लाना बेयो थिगैनो दं। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एप्लिकेन्ट आधार भेरिफाइ नैबे आधार भेरिफाइआ बेयाव येस जाथारनांगोन। बेयो येस जायाब्लाथाय नोंथांनियाव राङा हाबनाय नङा। नोंथाङा नैबे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइ बेखौ भेरिफाइ खालामनो थाखाय नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक खालामनो नांगोन अब्लासो नोंथांनियाव राङा हाबगोन। मस्ट इम्परटेन्ट आपडेटआनो बेनो नोंथाङा गावबा गावनि बेंकजों आधारजों लिंक बानायथारनांगोन अब्लानिया नैबे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइआ बियो येस जागोन अब्लानिया नोंथाङा रांखौ मोननो हागोन। गोबां स्टुडेन्टआनो साननो हागौ बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट राङा फैगोन नाथाय नोंथाङा बेबायदि सानोब्लाथाय नोंथाङा रांखौ मोननाय नङा। दानिया सिस्टेमा सोलायबाय रां हाबनाय गभर्नमेन्ट स्किमनि रां हाबनायनि सिस्टेमा सोलायबाय। बे मोनसे DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमनि जोहैसो राङा हाबो। बेनिखायनो नोंथांनि नैबे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइ बियो येस जानाया मेन्डेटरि। जुदि बियो येस जायाखै नोंथाङा थाबैनो बेंक एकाउन्टजों आधारजों लिंक बानायनांगोन। बेंकआव थांनानै नोंथाङा बे खामानिखौ मावबानो जाबाय। दानिया जोङो टकेन नाम्बारनि जोङो आपडेटखौ नायगोन। टकेन नाम्बारा नैबेयाव स्कलारशिप एमाउन्ट प्रसिड फ्रम NSP टु PFMS नैबेयाव जेनेरेट जागोन। बेयो दा जाथ'वाखै। आं बेयो सासे फ्रेश केन्डिडेटनिखौ नायदोंमोन। बेयाव जेब्ला गभर्नमेन्टआ फान्डखौ ट्रेन्सफार बानायगोन अब्ला नैबेयाव टकेन नाम्बारा अलरेडि बेयाव जेनेरेट जागोन आरो नोंथाङा PFMS होननाय नैबे मोनसे पर्टेलाव नोंथाङा डाइरेक्ट नोंथाङा गावबा गावनि पेमेन्टखौ नायनो हागोन बा नोंथांनि पेमेन्टखौ नोंथाङा PFMS होननाय पर्टेलाव थांनानै चेक खालामनानै लानो हागोन आरो बेयाव टकेन नाम्बार जेनेरेट जागोन। टकेन नाम्बार जेनेरेट जानाय लोगो लोगोनो नोंथाङा डाइरेक्ट नोंथांनि बेंक एकाउन्टआव रांखौ मोनखागोन। नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय। मस्ट इम्परटेन्ट नैबे मोनसे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइआ बेयो मस्ट इम्परटेन्ट आपडेट। नोंथांमोना बेखौ थाबैनो मावबानो जाबाय। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों जेब्ला नोंथांनि टकेन नाम्बारा जेनेरेट जागोन अब्ला नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों स्कलारशिप एमाउन्ट प्रसिड फ्रम NSP टु PFMS बेबायदि नोंथांनि टकेन नाम्बारा बेयाव येस जागोन। नोंथाङा बेयाव टकेन नाम्बारखौ नुनो मोनदों। बेबायदि येस जाबाथाय नोंथाङा डाइरेक्ट नोंथाङा PFMS आव नोंथाङा चेक खालामना लानो हागोन नोंथांनि एमाउन्टआ बेसेबां फैदों। नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय आङो बेनि प्रसेसखौबो देखायनि। दानिया जोङो नायनि बे PFMS आव नोंथाङा गावबा गावनि पेमेन्टखौ बोरै चेक बानायनो जोङो बेनि आपडेटखौबो नायनि। नोंथाङा बेखौ चेक बानायनो थाखाय नैबे टकेन नाम्बारा जेनेरेट जाग्रोनांगोन। PFMS नैबेयाव फान्डा ट्रेन्सफार जालांगोन डाइरेक्टयै। नोंथांमोना दानिया बेखौ नायनो थाखाय दानिया नोंथाङा PFMS आव स्कलारशिपनि पेमेन्टखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन PFMS। नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय गुगोलाव बेबायदि। दानिया बेबायदि सार्च खालामनानै नोंथाङा नैबे 3 डटआव क्लिक खालामनांगोन। बे 3 डटआव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि। दानिया नोंथाङा नैबे पेमेन्ट स्टेटास बे पेमेन्ट स्टेटासआव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों ट्रेक NSP पेमेन्ट बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। ट्रेक NSP पेमेन्टआव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। दानिया बेबायदि नोंथाङा क्लिक खालामनानै नैबेयाव NSP नि एप्लिकेसन आइडिखौ होबानो जाबाय। नैबेयाव बेंक एकाउन्टखौ नांलाया। दानिया नोंथाङा नैबेयाव केपसाखौ नैबे बहायनानै नैबेयाव सार्चआव खालामना होबानो नोंथांनि बे स्कलारशिपनि एमाउन्टखौ नोंथाङा नुनो मोनगोन। बा नोंथाङा मोनसे आरो खामानि मावनो हाबावो। नैबे नोंथाङा 3 डटआव क्लिक खालामफिनबानो जाबाय। 3 डटआव क्लिक खालामफिननानै नोंथाङा नैबे पेमेन्ट स्टेटासआव क्लिक खालामफिनबानो जाबाय बेबायदि आरो नैबे DBT स्टेटास ट्रेकाराव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि। दानिया नोंथाङा नैबे केटेगरियाव नोंथाङा नैबेयाव NSP खौ नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय बेबायदि। नैबे NSP खौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे नोंथाङा पेमेन्टआव बेबायदि क्लिक खालामना थानो होबानो जाबाय। नैबेयाव स्कलारशिपनि नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ नैबेयाव बहायबानो जाबाय आरो नैबे केपसाखौ बहायनानै नोंथाङा सार्चआव खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नोंथांनि स्कलारशिपनि पेमेन्ट स्टेटासखौ नायनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।